5G YouTube चेनेल नायगिरि लोगो नोंथांमोननिसिम दिनैनि गोदान भिडिअआव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअआनो जाहैबाय NSP स्कलारशिप ST स्टुडेन्टफोरनि मोनसे बिग आपडेट लानानै फैबावदों। मैयायै आं नोंथांमोननो आपडेट होदोंमोन। नोंथांमोना डिसेम्बर 31 आव जाय बिथांमोना रिनिउवेल आरो फ्रेश केन्डिडेट जुदि नोंथाङा NSP स्कलारशिपखौ एप्लाइ बानायदोंमोनब्ला नोंथांमोना 31 डिसेम्बराव रांखौ मोननो हागोन। नाथाय नैबे 31 डिसेम्बराव रांखौ सोब्लाबो गोबां केन्डिडेट गोबां स्टुडेन्टफोरनि बेंक एकाउन्टसिम राङा फैनाय नङा। मानो थाखाय फैनाय नङा आङो बेनि नोंथांमोननो प्रब्लेमखौ खिथागोन आरो नोंथाङा रांखौ मोननो मा प्रसेस नोंथाङा मा खामानि मावनानै लानांगोन थाबैनो समा बारा गैलिया। आङो बेनि आपडेटखौ नोंथांमोननो दिनैनि नैबे भिडिअनि गेजेरजों शेयार बानायगोन। जुदि नोंथाङा इन्टारेस्टेड भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय आरो बेफोरबायदिनो गोदान गोदान आपडेट डिटेल स्किम डिजिटेल खौरां मिथिबाय थानो थाखाय नोंथाङा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। गिबियावनो नोंथाङा चेक खालामनांगोन गभर्नमेन्टआ दानिया नैबे NSP आबो मोनसे स्किम नैबे सेन्ट्रेलनि बेबो मोनसे स्किम स्टुडेन्टफोरनो राङारि अनसुंथाइ होयो। नैबे NSP जाय बिथांमोना मेट्रिक पास जानानै HS आव फरायबाय दं, डिग्रियाव फरायबाय दं, BA MA बेफोरबायदि लाबाय दं। जुदि नोंथांमोना नैबे NSP स्कलारशिपखौ एप्लाइ बानायदोंब्लाथाय नोंथांनो गभर्नमेन्टआ राङारि अनसुंथाइ होयो। प्रत्येक गभर्नमेन्टनि स्किमानो राङारि अनसुंथाइनि फैसा हाबनायनि मोनसे प्रसेसआनो जाहैबाय DBT सिस्टेम। बेखौ बुङो डाइरेक्ट बेनिफिट ट्रेन्सफार। बे DBT सिस्टेमनि जोहैसो नोंथांनि बेंक एकाउन्टआव राङा फैयो। नोंथांनि नैबे बेंक एकाउन्टजों आधारजों लिंक दंना गैया नोंथाङा बेखौ बोरै चेक खालामना नायगोन आरो नोंथाङा बेखौ सानसेनि गेजेरावनो बोरै DBTखौ कानेक्ट खालामना लानो हागोन जोङो बेफोरनि A to Z आपडेटखौ नायगोन। नैबे DBT सिस्टेमा जुदि नोंथांनिया एक्टिभ गैया नोंथाङा रांखौ मोननाय नङा। रां सोबाबो नोंथाङा बेखौ थाबैनो बानायना लानाया इम्परटेन्ट। मानो होनोब्ला राङा 31 डिसेम्बराव सोयोब्लाथाय नैबे DBT सिस्टेमा जुदि नोंथांनिया एक्टिभ गैया अब्ला नोंथांनियाव राङा हाबनाय नङा। जोङो स्कलारशिप पर्टेलाव हाबनानै नायग्रोगोन नैबे नोंथांनि DBT कानेक्टआ एक्टिभ दंना गैया जों बेखौ दानिया नायग्रोनोसै। दानिया नोंथाङा बेखौ नायनो थाखाय गिबियावनो नैबे गुगोलाव फैनांगोन। गुगोलाव फैनानै NSP बेखौ सार्च खालामनो नांगोन। सार्च खालामनानै नोंथाङा नैबेयाव मोनसे नोंथाङा अपसन नुनो मोनदों लगिन। नैबे लगिनाव क्लिक खालामनानै होनांगोन। दानिया आङो बे लगिनाव क्लिक खालामनानै होबाय। लगिनाव क्लिक खालामनाय लोगो लोगोनो दानिया नैबेयाव नोंथाङा सिलेक्ट एकाडेमिक इयाराव क्लिक खालामनानै नैबेयाव नोंथांनि इयारखौ नोंथाङा नैबेयाव सिलेक्ट खालामनो नांगोन। जाय बिथांमोना फ्रेश बानायदों नोंथांमोना नैबे एकाडेमिक इयार 2023-24 आव नोंथाङा क्लिक खालामबानो जाबाय आरो नैबेयाव नोंथाङा मोननै अपसन नुनो मोनदों फ्रेश आरो रिनिउवेल। नोंथाङा नैबे फ्रेशआव क्लिक खालामबानो जाबाय आरो जाय बिथांमोना रिनिउवेल बानायदों नोंथांमोना नैबे रिनिउवेलाव क्लिक खालामबानो जाबाय। दानिया नैबे एप्लिकेसन आइडिया नोंथांनियाव थागोन। मानो होनोब्ला स्कलारशिपखौ जेब्ला नोंथाङा एप्लाइ बानायदों बै समाव नोंथांनो मोनसे एप्लिकेसन ID बेयाव नोंथांनो हरफादोंमोन। नोंथाङा बे एप्लिकेसन आइडिखौ नोंथांनि बे स्कलारशिप एप्लाइ बानायनायनि स्लिपाव नायनानै नैबेयाव एप्लिकेसन आइडिखौ बहायबानो जाबाय आरो पासपर्टआ नोंथाङा नैबे एप्लिकेसन आइडिखौ जेब्ला क्रिएट बानायदोंमोन बेयाव मोनसे पासपर्ट नोंथांनो बेयाव हरखादोंमोन आरो जुदि नोंथांनियाव पासपर्ट गैया अब्ला नोंथाङा नैबे फरगट नैबे पासपर्टआव क्लिक खालामनानै नोंथाङा गावबा गावनि पासपर्टखौ बेयाव नोंथाङा बानायना लानो हागोन गोदानै। आरो जुदि एप्लिकेसन नाम्बारा गैया अब्ला नोंथाङा नैबे फरगट एप्लिकेसन आइडियाव क्लिक खालामनानै नोंथाङा बेयाव गावबा गावनि एप्लिकेसन आइडिखौ रिकभार खालामनानै लानो हागोन। जास्ट नोंथांनि बेयाव मबाइल नाम्बारा रेजिस्टार जानाय जानांगोन। जि मबाइल नाम्बारा नोंथांनिया रेजिस्टार जादों बेयाव मोनसे OTP फैगोन। अब्ला नोंथाङा इजियावनो नैबे एप्लिकेसन आइडि आरो पासवर्डखौ नोंथाङा चेन्ज खालामनानै लानो हागोन। दानिया नोंथाङा नैबेयाव एप्लिकेसन आइडिखौ बहायनांगोन आरो नैबेयाव पासवर्डखौ बहायनांगोन आरो नैबे केपसाखौ नोंथाङा नैबेयाव बहायनांगोन। आं दानिया बेयाव गासैबो डाटाखौ फिलआप बानायनानै नोंथांमोननो नेक्स्ट स्टेपखौ आं नोंथांमोननो देखायहरनि। दानिया लगिन जानाय लोगो लोगोनो नोंथाङा नैबेयाव मोनसे अपसन नुनो मोनगोन नोंथांनि आधारा नैबेयाव भेरिफाइ बेबायदि खोथैनो नांगोन आरो नैबेयाव नोंथाङा येस नुनो मोनदों बेबायदि येस जानांगोन। अब्लानिया नोंथांनिया DBTआ कानेक्ट जानानै दं। नोंथाङा रांखौ सोबानो नोंथांमोना मोननो हासिगोन। नोंथाङा बेबायदि चेक खालामबानो जाबाय गावबा गावनि एप्लिकेसन आइडिखौ। नोंथाङा बेयाव डिटेल्सखौ नायनो हागोन आरो नोंथांनि नैबेयाव रांखौ PFMS होननाय मोनसे पर्टेलाव हरगोन। नैबेयाव नुनो मोनदों नोंथाङा
नोंथांनि फान्डखौ PFMS नैबे पर्टेलाव ट्रेन्सफार खालामगोन। दा बेयाव हरथ'वाखै, बेयाव न' जानानै दं। नोंथाङा बेयाव गावबा गावनि स्टेटासखौ नायबाय थानो हागोन। स्कुल लेभेलनि भेरिफाइ, नैबेयाव कलेज लेभेलनि भेरिफाइ, नैबेयाव स्टेट लेभेलनि भेरिफाइ, बेबायदि नोंथाङा गावबा गावनि स्टेटासखौ बेबायदि चेक खालामनानै लानो हागोन। जाय बिथांमोना जुदि नोंथाङा DVDखौ कानेक्ट बानायाखै, नोंथाङा थाबैनो बानायना लाबानो जाबाय, टाइमा दाबो दंबावो। आरो लोगोसे नोंथाङा मोनसे प्रसेसआव बेखौ चेक खालामनो हाबावो। डाइरेक्ट नोंथाङा आधार कार्डनि पर्टेलाव थांनानै बेखौ चेक खालामनानै लानो हायो। आङो बेनि मोनसे आधार कार्डनि पेजाव थांनानै नोंथाङा गावबा गावनि DVDखौ बोरै चेक खालामनो बेनि मोनसे भिडिअ बानायनानै दोनदों। नोंथांमोना भिडिअनि डिसक्रिपसनाव थांनानै लिंकखौ थुनानै नोंथाङा नायबानो जाबाय। आरो नोंथाङा जुदि एक्टिभ गैयाब्लाथाय नोंथाङा थाबैनो एक्टिभ खालामनानै लाबानो जाबाय। नैबेयाव नोंथाङा आधार कार्डनि नोंथाङा माइ आधार पर्टेलाव थांनाबो नायजागोन, DVDखौ चेक खालामनांगोन। नैबेयाव नोंथांनि नैबे बेंक सेभिं स्टेटासा बेबायदि एक्टिभ खिथिनो नांगोन नैबिदि। आरो नोंथाङा मा बेंकखौ होदों नैबेयाव बेंकनि नामा थागोन आरो नैबेयाव आधार कार्डनि बेयाव नाम्बारा थागोन। आरो नोंथाङा माब्ला बे आधारखौ नोंथाङा लिंक बानायदों आधार कार्डजों बेंकजों नैबेयाव डेटआ थागोन। बेबायदि नोंथाङा चेक खालामनानै नायबानो जाबाय। नैबेयाव एक्टिभ थानाया गोनांथार नोंथाङा रां मोननो थाखाय। जाय बिथांमोना एक्टिभ बानायनो सानदों नोंथांमोना बेंकसिम भिजिट खालामबानो जाबाय। नोंथांनि आधार कार्ड आरो बेंक पासबुकखौ लानानै नोंथाङा आधारजों बेंकजों DVD कानेक्ट बानायनो बेबायदि बेंकआव थांनानै बुंहैबानो जाबाय। सानसेनि गेजेरावनो नोंथांनो बेयाव आधार कार्डखौ बेबायदि नोंथांनो लिंक खालामनानै होगोन। बेबायदि एक्टिभ जानांगोन। नोंथाङा बेबायदि चेक खालामनानै नायजागोन नोंथांनि आधार कार्डजों बेंक एकाउन्टजों लिंक दंना गैया। दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय। आं नोंथांमोननो जास्ट मोनसे आपडेट लानानै फैदों जाहाथे जोंनि ST स्टुडेन्टफोरा स्कलारशिपनि रां सोनायाव साफ्रोमनिबो बेंक एकाउन्टसिम राङा फैयो। जुदि नोंथांमोना नैबायदि खामानिखौ मावनानै लायोब्लासो नोंथांमोननियाव राङा फैगोन। नोंथांमोना थाबैनो बेखौ मावनानै लाबानो जाबाय। दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामबानो जाबाय। चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। एसेनोसै दिनैनि भिडिअआ।